लोगोफोर आङो गुवाहाटी पल्टन बाजारनिफ्राय उदालगुरि थांगासिनो दङ। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट ब्रह्म धर्मनि प्रग्राम दङ। नाहरलगुन जन शताब्दी एक्सप्रेसजों थांगासिनो दङ। गारिया माने जोंना गुवाहाटीयाव सेल्फआ गाज्रि जानानै गारबोथ'नांबाय। बेखायनो नै ट्रेनजों एसे दावबायनांबाय। 4 बाजियाव मोनहैगोन आङो उदालगुरि स्टेशन। प्रग्रामा जागोन रौता गेरुवायाव। मोजांथार बियो गारिया गाखोनो जोंना, खिन्थु एक्सपेन्सिभ आरो थेवब्लाबो मोजां साफा। बुकिंआवनो जानायबो मोनजाफाखायो। जोंनो नै दै बथल माबि होफैबाय। मा जानाय होयो दा एसे दिन्थिगोन आं नोंथांमोननो। ये आमीनगांव एरिया। लोगोफोरनि जानाय होदों, टिकेटावनो दंखायो नालाय, बुकिंआवनो दंखायो। खायसेना नन भेज, खायसेना भेज। बयबो जादों, नै जागासिनो दं। आंनो मा होफैदों आं नायनोसै। आंनाथ' भेजसो नालाय। ओंखाम दं नै एसे। ओंखाम नैबे माथाय बेखौ नायनि र' मा होदों ओंख्रिया। बे दालि ओंख्रिनि। बेनिफ्राय नैबे भाजिफोर जागोन नामाथाय। भाजि बेबो मटर, फुलकबि एसे दं खोमा, बारा सिनाया माथो। गोमोल'। नैबेथ' दहि जागोन बियो। नैफोर मा होनो आसार जागोन। मा होनो बे रजाना मिक्स पिकल आसार, बियो मिश्रा आसार मिश्रण। नैबे रुटि। बेयो टिकेटावनो गासिबो दंफाजोबखायो। ओंखायनो बेखौ जाना लानोसै। एसे सानजौफुनि माने बेलासिनि आरो सानजौफुनि एखे जाहैबाय। बेहाय दोननांसिगोन आं माबाखौ। नैबे जानायाव एसे उसुबिदा जासिगोन रायजोफोर। ओंखायनो आं भिडिअखौ जाग्रोना लानोसै, बिनि उनावहाय दा एसे दिन्थिबाय थानोसै। दे गाइखेर गोखै दही होदों। गोथावथार जानो गोदै।
ट्रेननि आदार जाहैबाय बारा गोथावबो नङा खाथियाव जानायफ्रासो गोथाव जादों नुनायावलाय गासिबो गुबुन हारिनि खिन्थु जानायाव अमा बेदरसो संनानै लाबोलायबावदों बिथांमोनासो ट्रेनावथ' मा ब्रयलारसो होदों बेथ' गावसोरनो थेमायाव बेसेबांबा बुरजा आंसो लुगैथि जाबाय थाबाय अमा बेदरखौ माथो खालामबावनो बिनोबोथ' हाला सिख्ला मानसिफोर जाहैबाय ओरैबाबो आं अमा बेदरखौ एसे खम जाखायो जानायालाय एसेबां लब गैया बयबो जागासिनो दं नै दा रङियानिफ्राय आरो डाइरेक्ट टंला आरो उदालगुरियावसो लाखिगोन बेनिफ्राय मिसामारि आरो राङापारा डाइरेक्ट बिश्वनाथ सारियालि बिराद गोजान गोजानजोंसो लाखियो रङिया मोनो नै बेयो नै जन शताब्दी गाखोग्रा गोबां दङ गुवाहाटी टु नाहरलुगुन VIP ट्रेन बियो गंसे एकदम स्टेन्डार्ड आरो साफा ट्रेना नै गोबां गाखोग्राफोर दं नै दा रङियानिफ्राय आरो डाइरेक्ट टंला आरो उदालगुरियावसो लाखिगोन बेनिफ्राय मिसामारि आरो राङापारा डाइरेक्ट बिश्वनाथ सारियालि बिराद गोजान गोजानजोंसो लाखियो रङिया मोनो नै बेयो नै जन शताब्दी गाखोग्रा गोबां दङ गुवाहाटी टु नाहरलुगुन VIP ट्रेन बियो गंसे एकदम स्टेन्डार्ड आरो साफा ट्रेना नै गोबां गाखोग्राफोर दं नै उदालगुरि स्टेशन मोनबाय नै आङो दायो ओंखारनोसै मिटिं जायगानिफ्राय माखासे लांनो फंबायफोर फैदों ओरै उल्थायै लाखिदों फ्लाइअभारजों गाखोलांनांसिगोन जाहैबाय नै उदालगुरि स्टेशननिफ्राय फैनानै एसे थाबैनो प्रग्रामखौ स्टार्ट खालामदों प्रग्राम खालामबाय प्रग्रामा 7 बाजिनिफ्राय स्टार्ट जादों 10 बाजियाव जोबदों प्रग्रामनि मोनसेबो भिडिअ आङो बानायनो सम जायाखिसै दा प्रग्राम जोबनानै आङो न'खरसे मानसिनाव उन्दुफैबाय बिराद मेंनाय मोन्दों कन्टिनिउ प्रग्राम जे बे साननैसो ओंखायनो दिनै एसे मोजाङै उन्दुनो सानबाय गाबोन आरो टंला आन्सलिक एबसुनि गल्डेन जुबलियाव खनहैनांगौ दं बिनि अखानायै आरो अरुणाचल पापुमपारे डिस्ट्रिक्टनि सिङाव मोनसे बर्डार फेस्टिभेल जागासिनो दङ दानि बे हलंगि दनिफल एयारपर्ट बे सेराव ओंखायनो दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय गुड नाइट रायजोफोर गोजोन्थों गोजोन हरनि बयबो गोजोन सिमां नुदो
गोजोन्थों।